Hello guys, Khulumbai nongthangmonखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय। So guys, नोंथांमोना साननो हागौ आं माने एसां गोबावनिफ्राय भिडिअ होआखै। So आङो लोमजानानै दङ guys, आं शुटिं लानानै माने ओरैबायसा सान्दुङावहा शुटिं लानानै माने आं लोमजास्राबाय आरोना। ओमफ्राय दा आङो बिसनायावनो खैदिनबा जाबाय उन्दुनानै थाबाय थानाया। ओमफ्राय नोंथांमोना गोबानो आङो इन्स्टाग्रामाव सोंहरदों आब' मा जाखो मानो भिडिअ होआखै इदि होननानै आरोना। ओमफ्राय आं मा खालामनो उथिनो हायाखै, खर'खौ गोलो गोलो मोनबाय थादों, सोरबा सावहोदोंमोन नामाथाय। ओमफ्राय दा गाइस आङो हस्पिटालाव थांनो नागिरदों आरोना। स' नोंथांमोना जुदि बेमारिनि ब्लगखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो। थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। चलो गाइस। आं दायो हस्पिटालाव लांगासिनो नै। ओमफ्राय नै नानि इसोर सानै मानसिया गैयाबाथ' आंनि लाइफआ जिर' आरोना, एकदमबारे जिर'। दा लांगासिनो आरोना, थैहां अबस्थायाव दङ गाइस। नोंथांमोना गाइस गेमस्रि दैमारिया थैबा मिथिखागोन आरोना। बुरा दाबायदियाव आसलियावबो थैबाबो आंखौ शुटिंनिसो थैदो होनना सानलायलायगोन खोमालै। गाइस आं दानो थैथ'खाया आं दानो, ओंखायनो हस्पिटाल थांगासिनो। खिन्थु आं बिराद बिजि लानो गियो गाइस, मा जागोन दा बिराद गिगासिनो आं। हस्पिटालाव थांदो दायो, ओरैनो फार्मासिनि मुलि जाबाय आरोना, बहुद जाबाय, हामाखै। मा जाखोबा दायनासो खालामदो नामा सोरबा, ओरैनो बुंदोंलै गाइस। स' दायो जोङो थांगासिनो। So guys, बयनिसिमबो गोजोन उदांस्रि सान, Happy Independence Day guys. Guys, नै आं दा हस्पिटाल मोनफैबाय, अरांनि हस्पिटाल। नै आङो बिजिसो सुसिगोन खोमा। नै गाइस मा हरखो जोंनि अरां हस्पिटाला नै। रावबो गैया बेमारिफोरबो। इयावबो फार्मासि दङ। ओंखायनोथ' बेयावनो मोनगोन ना स्लिपा। नै जोंनिया अरां हस्पिटाला। दखानावनो जाना थांसिगोन नामा? पुरा जाखानोसै। पानी এটা দিবতো, গরম পানি হবে নাকি? নরমাল করিও। দূরটো ইয়ার সুকুতি হই। চকুটো বহুত গরম হৈ আছে, যে ওলাব দিছা। ওলাই গিলি নাপাৰ ওপৰ। খাই দিম। ওরেস আছে না? ওরেস আছে। শিশু আছে না? দুইটা আছে বাইরে আছে। মুদি সেটা দেই না। आङो मुलिखौबा बस्थासेबाबो न' गंसेबाबो जानो हागोन, खिन्थु बिजिखौ हाया लानो। पेरासिटामला ब्लुआसो मोजांसिन जागोन ना, खिन्थु ब्लु कालारखौ बेसे ভাল ना এইটো বেছি পাৱাৰ। নহয় 650 এ দিছে, বেছি পাৱাৰটো খাব নালাগে। ইমান গদৰ তুমি ওয়ারেস খাবা নেকি? মই খাম, এটা দিও। এটা দিম না। जा लों, बेमारि मानसियासो लोंखायो ना इखो। आं दुरबल नामा नोंसोर बायसा? लोमजादो जानो हागौ, दुरबल नङा गेमस्रि दैमारिया। लोमजादो जानो हागौ, दुरबल नङा गेमस्रि दैमारिया। কাগজৰ হলে ভাল হ'ব নাই নেকি? গাড়ী এইটো লগাই দিয়ক দাদা। নাই, এইটো নাথাকিব, গাড়ী নাথাকিব এইটো। নাই, জাতীয় পতাকা পাই দিম। এইটো ভাল নহ'ব। কাপোৰৰ নাই নেকি? সুদান খা খামখানা। 2000 years later. गाइस नायलाय जि अखा खोरोमदोलै, ओमफ्राय आंखौ गाइस इसोरो पुरा मन्दिर थांनो नागिरदों, आंबो थांगोन आरोना। ओमफ्राय आं थांबाबो फुजा हैफाया, जि अखा हाबाय नै, आयौ जि अखा। जा मामाबो थांगोन गाइस।
हरनि दा खैथा जाना दोङो 12ता जाना दोङो ओमफ्राय दा आं लास्ट बोलबमावसो फुजिनोसै आरो ना बिसोर थांग्रोथोसिगोन बिसोर थांग्रोगोन गाइस बिसोर थांग्रोगोन पुरा बोलबमलै बोलबम बोलबम गाइस बोलबम हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव जा स्ट्राइक दा तो गाइस अभी हम लोग पहुंच गए हैं रोंगिया और रोंगिया में अभी हम लोग आर्म्स और आर्मी के जो ड्रेस वगैरह होते हैं ना उसको लाने के लिए अभी आए हैं हम लोग लेने के लिए आए हैं तो यहाँ पे हम लोग गोडाउन में आए हैं बैग में ले लो बैग तो नहीं चाहिए शायद तो चलिए आप लोगों को भी दिखाते हैं हम गोडाउन कैसा होता है आर्मी लोगों का ड्रेस कैसा मिलते हैं ना धूप है यहाँ पे ओ माय गॉड बाबा CRPF जानाय मा ओंखारनो माथा गरम ना Tapi esas biasa kan Oh, ini goromo mati lantai. Iya, udah goromo kira kalau gini tak kiba. Ada goslet atau jenis karus aja ya. Enggak ini ginji kebangsinnya. Guys, ada di Lwmjana. Pra mana muli sabab hamakhwi ओमफ्राय दा दाबिंबो खालामनांगौ मा जागोन गोबानबो ओंखारदो खर'आबो गिदिंदो लोमजादो मोदोमबो गुदुं आरो थिंनानियाबो लोमजाबावबायनो ओमफ्राय दा जोङो हस्पिटालावबो थांगासिनो ओमफ्राय दाबिंबो होनांगौ आरोना मिउजिक भिडिअनिया स' बेखौनो होनो थांगासिनो आरोना जों दायो रौतायावहाय Hello. So guys, dari dapat ngena itu juga. Kuya madu kena strike kau mau le? Iya, kuna apa kita? Susah lagi. Lain deh kalau cikiana. Pasal itu nak lagu yang besok mana mungkin enggak problem ni ya? Buat ni ya. Bisa. Nanti. Bisa. Ini orang muda. Nih. 지금 뭐 먼저 간 거나. 네. yang bisa. nwngthang sih. Ini lagi kenapa? Mati tuh lagi. Saya akhirnya kesana deh. baradrai माबा होननानै माबायावनो बुंब्रा नर्मेलावनो बुं खयसे गरलान र'दाखौनो दसे
One, two, रायजोआ जों बर' हारिनि रायजोखासो आरो बेखौ मोननायनि जोंहा मोनथायबो दंखायो थां फिसा थां मोजाङै बिदि थां जाबायना नाथाय गोसोआव लाखि फिसा बे सनानि रायजोआ जों बर' हारिनि रायजोखासो आरो बेखौ मोननायनि जोंहा मोनथायबो दंखायो खनसे लाबावदे फार्स्टनिफ्राय ला हा खनसे नायनिफ्राय दे नाथाय गोसोआव लाखि फिसा नाथाय गोसोआव लाखि फिसा नङा हा नों फार्स्टनिफ्रायनो लाखायाखै आं फिसा नों थांनोसै फिसा फिसाया नेक्स्टआव गैयामोन दां फिसा नों थां नरगथरबो जाजोब्बाय जस्राला होमबालाय नङाब्रा जदो बाबा सिदा जेरै जदो इदि मेंलायलायगोन बे जोंनि बर' हारिनि रायजोखासो जोंनि बर' हारिनि रायजोखासो खुगा जोबलांबाय सोमदो होनना दैमा गायसांनियाव माथोआ हामा जाजोब्बाय सेस जाला माथो हामा जाबाय नोंथांमोना मोजां जायाखैबा गाज्रि मोननाङा आरोना आंनि कन्डिसनखौ मिथिखानानै आंखौ फरगिभ खालामबानो जाबाय ना मा होनो फरिखा खालामनाय गैया निमाहा होनाया निमाहा होनायबो गैया गैया होनदों जि जादों मोजां जादों खाराब मानसि होनबा नोङो स' गाइस नै जोंहा बिथाङा मायबा मोनसे संनो नागिरदों आंनि थाखाय लोमजानायनि थाखाय दै गाइस आं गोबाबायना ओमफ्राय नै मा संगोनथाय मा संगोन दिस इज मालपुवा मालपुवा बेलाय गोथाव जायोना जाया मैया सदाखौनो आधा होना लाबाय रोङासै दिनै बाङायल' हो एकदम स' गाइस नायलाय आंखौ मा खानानै दोङो आङो खर'आव ओरैबायदि खर' सादों दानि रौतायावहा गोबालायलायबाय आरोना आङो हाला गाइस बेयो जाहैबाय लावदुम बनायनाय मालपुवा ओमफ्राय बे जाहैबाय लाल साहा संख्रि साहा जोंनिया संख्रि साहा लोङो